राव आरो भाषा थैजासिम सोलोंनांगौआ जोबा नङा होमबा जों जेसेबां हायो रावफोरखौ भाषाफोरखौ सोलोंना लानायाबो दरखार जोंनि आसामावनो गोबां ट्राइब दङ बै जों आदिबासि ट्राइब दं बा गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोर दं बै हारिनि सुबुंफोरनि रावखौ जोङो गासैखौबो रोंजोबा थ' सोलोंना लानाया दरखार बा रोंनायाबो मोजां जोंनि आसामनि आसाम आयेननि आफादगिरि बिस्वजित दैमारि साराबो दिनैहाय गुबुन कान्ट्रिनि जापान रावजों मोननैसो बिबुंथि होनाय जों एसे खोनासंनानैबो लानि आरो दैदेनगिरि जादोंब्ला गुबुन गुबुन कान्ट्रिनि रावफोरखौ हायोब्ला क्लासफोरबो लानायाबो मोजां बाव इनसाल्ट खालामनायनि गोनांथि गैया बा दरखारबो गैया नांगौ जोंनो रावफोरखौ सोलोंनांगौ आरो रोंना थानांगौ जाहाथे माने भबिष्यतआव खामानि होयो बबेबा मोनसेयाव नङा बबेबा मोनसेयाव खामानियाव होयो जों ओंखायनो भाषा रावफोरखौ सोलोंना लालायनांगौ थ' खोनासंनि आसाम आयेननि आफादगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि सारनि माखासे बिबुंथि होनाय आरो गुबुन कान्ट्रिनि आलासिबो फैदोंमोन बे आलासियावहाय आरो बै आलासिया सोर जों एसे खोनासंनानै लाग्रोनि बिनि उनावसो आं जोबथारनायाव फंनैसो बाथ्रा बुंहैबावगोन Minasama no kasio kokora karakangi itasimasu. Namaskar and a very warm welcome to each one of you. Wata chitasi Assam jini otote nihon no sit sugin gicho chama tu no minachama wo Assam ni omukai dekiru koto wa hokori diari yorokobi di gozaimasu. Assam sugin dan uyubi Assam no hitobitu wo dai wo chite kokoro yuri hange no kotoba tu pukai kansa no iyo arwasi mas nihon kara no minasaga ga ota sitasi wo oto jure rikuku no yuko kanki o isuni merareti iru koto ni kansa itasimas minasama no gosu seki indu tu nihon no kyujai na yuko o arwasite imaji kono kaki wa minsu sugi no kasi sogo chonso hiu to hani no chui chinen ni iwete kijukare timicho Assam wa hokotobun indo ino genkan hos tusite sirariti ori yutu kana bunka hisantu season bio wa poreta sikidish Assam wa oko no minjuku go kyu jonsi chori jori ka tukuchu aru bunka ya choku seikachu wo mochi nagara kiwa chiti kora chiti imach Assam wa mini India desu Assam jinto hinonjin no airani wa gaikeni ya puru mai choku seikastu nadu toku channo jiwuna rujitenga arimach tokoni Mongoloid Kyo, Sosentu Churu, Assam no Oku no Minjoku wa Nihon Jintu Yubu Toku Chu Kiwi City March Oga Kuni Assam Chu wa Saikin Nihon wo Homon City Advantage Assam ni Chutai Sare Masita Jaindo Oyobi Bhutan Nihon Taisi Ono Kisi Chamani Mogo Chanka Itadaku Kotoga Diki Masita Nichen Nijugo Nenni Gachu ni hirakari te advantage Assam ni gochu chiki itadaki masita watachi no supichi onnagaku harimasen nihon no gichu chama what I hen isugachi you teidi ariamachu si nijon ni nojikan gechugi wachiki detakaku hyuka charitimas kono kikai okari kansa wo yusimasu Assam chu no chi ni wa bango hano teki chiti itadaki chono no chi ni bunka poro guramu mo arimochi honti chu no poro garo mo teki yochite kocha chata Assam chu no chucho ni mo koro kara kansa mochi agemachu jihi bango han o mechi agiri chono na chi no bunka poro guramu mo ota no chimi itadaki machu to chayo desu mo ichido asami yikocho subarasi tajaitu nari machu yuni
आरिगातो गोजाइमाचु थैंक यू जों जेब्ला गुबुन कान्ट्रियाव बै समाव हाग्रायाव थायोमोन जेब्ला जों हाथियार लाना नांबुदोंमोन अब्लानि समाव जों गुबुन गुबुन आफादफोरजों थाफाना नांनो गोनां जादोंमोन बा हमनानै ला मणिपुरी आफादनि नागा आफाद खासियानि गार'नि ना गुबुन गुबुन ट्राइबजों गुबुन गुबुन दल संगठननि भाषाखौ जों सोलोंनो गोनां जायोमोन जेब्ला जों बांलादेशआव दङमोन अब्लानि समाव जों बांला थोबसेबो रोङामोन आरो लोगोसे हजोंहाय बर्डारावसो दंमोन गार'फोर दंमोन ओमफ्राय क'चफोरबो दङमोन जों बे क'च आरो मा होननानै बुङो गार' भाषा गार' रावखौ जों थोबसेबो रोङामोन एबो रोङा बिबो रोङा जों जेब्ला बर्डाराव थाना मेघालयआव बारबोयो अब्लानि समाव जों अनलि दै बिना लांनो रोङामोन ओंखाम संग्रा केटचिनाव हाबनानैसो दै लोंनो होननानै आखाइनि फावजोंसो जोंनि आखाइनि फावजोंसो दै बिना जानो गोनां जादोंमोन सप्तासेसोआ आरो बिबो मा जाय मानसिया हिन्दी रोङा इंलिश रोङा एसामिस रोङा बांला रोङा बेफोरबायदि मानसिनावसो जों थासनदोंमोन जोंनि ग्रुप मोनसेया रावखौ गार' भाषा सासेबो रोङामोन जोङो बेफोरबायदि अबस्था माब्लाबा जों जुम आबाद मावो मेघालयआवहाय नैबे तुरा साइडजों बे जुम आबादावनो माइरं थाइरं थाखायो बेवहायनो संनानै जायोमोन नाथायबा जोङो गार' भाषाखौ लासै लासै मानो जों रोङा नङा होमबा बे मोनसे सानसे साननै ओरैबायदि खस्थ' मोनदों बिनि उनाव नोङो बेखौ मा होनो होननानै लावथिखौ लाबोबाय माइरंखौ लाबाय बेखौ मा होनो सोंबाय बिनि उनाव बेफोरबायदि होननानै खोन्थालांनायावसो जोंबो गार' भाषाखौ जोंनि थाखाय इजि जादों आरो मणिपुरिफोरनाव थाफानाय जों हिन्दी बे एसे एनै बांलाबो गोरोंमोन नालाय बे समाव उफाय गैया बांला भाषाजोंनो बेखौ मा होननानै बुङो होननानै मणिपुरि भाषाखौबो एसेब्लाबो जों ओंखाम बिना जानोखौ रोंदों बेबो सप्ता खनसेसो थाफानानै खासिया भाषा जों थोबसेबो रोङा खासियाफोरा ना हिन्दी गोरों ना माबा मोनसे गोरों गामि सिङावहाय थोबसेबो रोङामोन जों उफाय गैया खासिया भाषाखौबो सोलोंब्रबनो गोनां जादों लेखा लानो गोनां जादों बे अबस्था ओंखायनो भाषा सोलोंनांगौआ जोबा दा जोंथ' आरो जों फिसा मानसि गिदिर मानसिफ्रा हायोब्ला गुबुन कान्ट्रिनि दा जेरैबायदि सार बिश्वजित दैमारिया जापानिस रावखौ रायलायदों बा सोलोंदों दिनै जों लिरना लानानै बियो दिनै फरायनानैबो होदों बियो जोंनि थाखाय इजिसिन जागोन होननानै सानो नाथायबा बेखौ रायलायलांबाय थायोब्ला बा बुंलांबाय थायोब्ला गोनांथिसिनखौ जुदि जोङो लिरख'नानै लानानै जुदि रायलायोब्ला बियो जोंनि थाखाय गोबां खामानियाव होगोन जापानिस रावा जोंनो मा खामानियाव होगोन नङा होमबा सरासनस्रायै बियो फैयो जापान रावा जोंनि थाखाय गोरलै नङा जोंनि थाखाय बिराद गोरा बेफोरखौबो जोंनो गोनांथि मालाबा जोंनो बा नोंनो आंनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जापान हादोराव थांगोन माबा मोनसे खामानिनि थाखाय बा माब्लाबा बिसोरनि लिडार दैदेनगिरिफोरखौनो लोगो लाहैगोन जापानिस रावजोंनो जों माखासे भाषाखौ रायलायनानै एसेबाबो रिलेसनखौ खाथि लाखिनो हायो बयनिबो ट्राइबा जुदि हमनानै ला खासिया ट्राइबनि भाषाखौ नों मोजां रायलायदोंबा नोंखौ न'खरनि बायदि खालामगोन गार' भाषाखौ जुदि नों गार' भाषाजों मोजाङै जुदि रायलायोबा नोंखौ न'नि बायदि खालामगोन ओरैबायदि अनो नों बर'नि रावखौ जुदि जापान हादोरनि मानसिफ्रा बर' रावखौ जुदि मोजां रायलायोब्ला बिसोरबो जुदि रायलायबाय थायोब्ला बिसोरबो जों बर'खौ जों बर'आबो बिसोरखौ न'निफोरबायदि खालामगोन थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव निमाहा बिनानै आंनि बे गुसुं भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि